स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। धेमाजि जिल्ला आयेन बल एस'सिएशननि जानानै साथाम गेलेगिरिफोरा गुवाहाटी गेलेग्रा फोथारनिफ्राय नेशनेल गेलेनो सायख'जायो। बे साथाम गेलेगिरिफोरा नेशनेल गेलेनो थाखाय आसाम हानजानि जानानै गुजरात फारसे गेलेनो थांदोंमोन आरो बे आसाम हानजानि जाना गेलेनायाव सेथि राउन्डआव आसाम भार्सेस झारखन्डजों गेलेनायाव 54 पइन्ट लानानै आसामा देरहानो हादों। नैथि राउन्डआव आसाम भार्सेस राजस्थानजों गेलेनानै 87 पइन्ट लानानै आसामा देरहानो हादों। थामथि राउन्डआव आसाम भार्सेस गुजरातजों गेलेनानै 191 पइन्ट लानानै आसामा देरहानो हायो। ब्रैथि राउन्डआव क्वार्टार फाइनालाव आसाम भार्सेस उत्तराखन्डजों गेलेनानै 144 लानानै आसामा देरहानो हायो। बाथि राउन्डआव सेमि फाइनालाव आसाम भार्सेस बिहारजों गेलेनायाव 47 पइन्ट लानानै आसामा देरहानो हादों आरो द'थि राउन्डआव आसाम भार्सेस मध्य प्रदेशजों गेलेनानै 75 पइन्ट लानानै आसामा देरहानो हायो। धेमाजि जिल्लानिफ्राय मुस्रि अमित गयारी, मुस्रि अरुण बसुमतारी आरो मुस्रि कमलेश्वर बसुमतारी बिथांमोना आसामनि जाना गेलेनानै सेथि बान्था मोननो हानायजों लोगोसे सनानि मेडेल लाबोनो हायो। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6000390919 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192. नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, एलिफेन्ट राइड, टी टावर, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन। मोनसे गोजोनथाव खौरां,
गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।